Good morning. आङो दायो SBDC मोनसे प्रग्राम जागासिनो दङ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दागोर जायगायाव आंबो थांगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आङो थांगासिनो दङ जोंनि गासै प्रग्रामखौ आं नोंसिनिहाय देखायना होगोन जायगा मोनफैगासिनो दङ गासिबो नोंनि भिडिअ नायबाय था नुगोन दागारि टाउन मिनि टाउन दागारि मिनि टाउनाबो जासिगोन मोनफैबाय जायगा मोनफैगासिनो दङ आं देखायगासिनो दङ जोङो दा दागारि बाजाराव दङ दा जोङो दागारियावनो मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय दा दसेनि उनावहाय जोङो रुमखौ बेखेवसिगोन जोङो खालामगासिनो दङ जोङो दागारि मोनबाय आङो रुम सिङाव फैबाय दायो एक्चुवेलि सिङाव रुमावहाय एसे लाइटनि एसे प्रब्लेम एसे गोसोम नुनो हागौ स' जोङो नायनि माबायदि साजायदों नायदो साजायदों आरो मोजाङैनो लाइटिं एसे प्रब्लेम बाहाय नुबाय नोङो गासैबो इउटुबारजों गोबां इउटुबारफोर दं नोंथांनि मा चेनेल दंमोनलाय नोंना केबि फिल्म बिथाङा केबि फिल्म इउटुब सालायो बिथांनि चेनेलाव हाबनानै साबसक्राइब खालामदो बिथांनि भिडिअखौ नायदो नै बिथाङा SB लाइभनि इउटुबार बिथाङाबो सासे दहिनिफ्रायनो हा संगिता गासिबो मावदों ओमफ्राय बै SB लाइभखौ सोर SBDC खौ सोर लिरा माबाया होआ अके जोंनि आलासिफ्रा सफैगासिनो दङ जोङो नैबे आलासि रिसेपसना जोङो बे समाव जों दंफैयो जोंनि दिनैनि प्रग्रामनि चिफ गेस्ट सार बिथाङा फैगासिनो दङ जिरायबाय जों दसे समनि उनावनो जोंनि जे प्रग्राम जों बेखौ खालामबाय थासिगोन जोङो टाइमा जाबाय दा जोङो दसेनि उनाव जोङो जोंनि जे प्रग्राम बे रुमावनो जों खालामसिगोन बे रुमखौ जों डिस्कास खालामगोन जोंनि आलासिफ्रा सफैनानै दङ आदा हाय अनार फैगासिनो दङ जोंनि प्रग्रामखौ बे समावनो जों खालामसिगोन जोंनि जे प्रग्राम बे जागासिनो दङ डांस किया था स्टार्टिंग में बुला सकता है कोई ब्लू गान नाय दासो मोसानायखौ परसों मेरा वर्कशॉप होने वाला है जिसमें मैं बच्चों लोगों को काफ़ी कुछ सिखाने वाला हूँ ऐसे डांसिंग को लेकर के और मैं यहाँ पर डांस देख रहा हूँ सब लोगों का काफ़ी अच्छा टैलेंट है तो मैं चाहता हूँ कल और परसों अब सब लोग अपने अपने बच्चे लोगों को भेजें उस वर्कशॉप के अंदर और मुझे मैं चाहता हूँ यहाँ के बच्चे लोगों को एक अच्छी जगह पे प्लेटफॉर्म देना ठीक है और ये इसीलिए हम लोगों ने ये कंपनी ओपन किया है कि हम लोग यहाँ पे अभी तक मुझे नहीं पता था कि यहाँ के बच्चे लोग कितना कुछ कर पाएंगे या फिर नहीं कर पाएंगे और मैं चाहता हूँ कि बच्चे लोगों को कल मैं देखूँ और बच्चे लोगों को काफ़ी कुछ सिखाऊँ ठीक है ओके तो मेरा काफ़ी अच्छा प्लान हम लोगों का फ्यूचर को लेकर के ऐसे बच्चे लोगों को लेकर के और जैसे प्रिया ने मुझे बताया था